बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिमोन बाथि बान्था राननाय फोरबो बेजों मथा-मथि 18टा प्लास ओरै सर्ट फिल्मनि मोनथाम आरो जों भइस अफ बड' सिंगिं कम्पिटिशननि बान्था जों दिनै होनो हाबाय। खोब गोजोनथाव जोंनि दिनैनि बे बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनियाव जों आसामनि गासै 18टा डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि महरगिरिफोर मोनफैनो हादों। दिनै धालिगाव बिजिआर अडिट'रियामाव बे हाबाफारिया जाफुंगासिनो दं आरो बेयाव जों देग्लाय जिखिनि सापर्ट मोनदों एक्टरफोरनिफ्राय बा एक्ट्रिसफोरनिफ्राय बा जिखिनि आर्टिस्ट जोंनि बर'नि गासै आसामनिफ्राय माने मोनफ्रोमबो खना खनलानिफ्राय थानाय आर्टिस्टफ्रा जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हादों। जों जोबोर गोजोननाय मोनदों आरो जिखिनि बिथां महरगिरिफोरा बान्था मोनबाय जों बिसानि जानानै गासैखौबो जोङो हामलायनाय बावहरनाय जाबाय, कंग्रेचुलेसन्स हरनाय जाबाय आरो बिटिआर गभर्नमेन्टनि जा एवार्डीफोरनो फैसा होनाय 50,000 जिब्रै केटेगरि आरो मोनब्रै केटेगरियाव 1 लाख जेनेबा बेस्ट एक्टर मेल, बेस्ट एक्टर फिमेल आरो बेस्ट डाइरेक्टर आरो बेस्ट फिल्म बे मोनब्रै केटेगरि 1 लाखहाय बिटिआर सरकारा होनाय जादों। बेबो खोब बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। बे बान्थाया महरगिरिफोरखौ खोब थुलुंगा होगोन आरो जिखिनि गोदान जोलैनि ओंखारबोनाय महरगिरि बेखौ खोब थुलुंगा होगोन, मोजांसिन खामानि मावनायनि मोनसे खाबु होगोन, थुलुंगा होगोन। बेबायदिनो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया जौगागोन होननानै आं दिनै फोसावनो सानो आरो बे थारैनो जागासिनो दं आरो जौगागासिनो दं होननानै जों दिनै फोसावनो हायो। दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों नोंथांमोना बिसा हिसाबै माबा मोनसे सरकारनि खाथियाव दाबिफोर बा खावलायनांगौ दं नामा? जोङो खावलायदोंमोन बे खावलायनाय लेखा दिनै जों ब्रैथि बड' फिल्म एवार्ड आरो बाथि बड' फिल्म एवार्डखौ सरकारनिफ्राय रांखान्थि जों अनसुंथाइ मोननानै जों खोब गाजा गोमजायै खुंनो हादों आरो उननि समफोरावबो 6थि 7थि बिदि जालांबाय थागोन। बै समफोरावबो जाहाथे जिकुनु सरकारानो जोंखौ बेबायदि रांखान्थि हेफाजाब होयो आं बेनि थाखाय खावलायो आरो जों बे जा बड' फिल्म एवार्ड बेखौ जोङो देग्लाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जा मोनसे रांखान्थि बे केटेगरि वाइजआव 1 लाख आरो 50,000 होनाय जादों। बेबायदि हाबाफारिया जोंनि जि बर' फिल्म एवार्डनि भेलुखौ बारायदों आरो उननि समफोरावबो जोङो अकल बर'नि गेजेरावनो थायाबालानो जों आदार्स केटेगरियावबो जों बान्था होनायनि मोनसे सिन्था सरसा खालामनाय जादों आरो बे जेब्ला आदार्स केटेगरियाव जों बान्था होनाय जागोन अब्ला जों गासै आसाम नाङै बा नर्थ इस्ट नाङै जोङो मोनसे बड'नि जा बर' फिल्म एवार्ड बेनि भेलुखौ जोङो आसाम नाङै बा जोंनि नर्थ इस्ट लेभेलाव जोङो फोसावगोन आरो जों भेलुखौ बारायगोन होननानै जोङो बिथांखि लानाय जादों। नोंथांमोननि जिथु सिनेमा दिरुननाय बियो माखासे समाव मार्केटिं खालामनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनांगौ जायो प्रडिउसारफ्रा। दा बे हिसाबै सिनेमा हलनि गोनांथि दं गोबांनो, माखासे गायसननायनि खोथाखौ जों मिथिनो मोनदों। दा बे हिसाबै सिनेमा हल गायसनथारनो थाखाय मा बुंगोन बे? जोंहा मोनसे बिसानि स्टेन्डिं डिमान्ड दंमोन। 2016 मायथाइनिफ्राय जों खेबनै खेबथाम जाबाय गभर्नमेन्टनो मेम'रेन्डाम होनाया। थ' बे लेखायै जों देग्लाय बोसोराव मोनबा सिनेमा हल एनाउन्समेन्ट मोननाय जादों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय। दा बिथांमोना मोनथामसो सिनेमा हलखौ दा खामानि मावनो स्टार्ट खालामदों आरो बे मोनसे बड' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो जिखिनि प्रसेसआव बर' फिल्मा नायजायो जेनेबा दिनै टेम्परारि पेन्डेल खालामनानै बा थियेटार खालामनानै नायजायो टेम्परारिलि, बेबायदियैबो जों जिखिनि नायजादों बा साक्सेस जादों बेबो खोब मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव मोनसे प्रसेस होननानै जों सानो। बे बुस्थुआबो सोलिबाय थागोन, मानो होनब्ला बबे जेराव माने सिनेमा हल जागोन बेयावल' नायग्रा थानाय नङा, अब्ला दाब दाब जायगायाव जोङो पर्टेबोल जा मोनसे मिनि सिनेमा हल खालामनानै बा जोंनि मबाइल सिनेमा हल बायदि खालामनानै जों जा देखायबाय थानाय मोनसे प्रसेस बेबो थिगानो दं होननानै जों सानो। खालि अखा बांखानि थाखाय मालाबा जेनेबा सिटुवेसननि थाखाय मालाबा बे स्टप जायो, अब्लाबो जों जि नुबाय दं मोजां फिल्म जायोब्ला मानसिफोरा लांनानै नेनानै गामियावबो नायगोन, फुजा खेरायावबो नायगोन, लांदाङावबो नायगोन, हल गैयाबाबो नायगोन। बे जोंनि गेजेराव दासिमबो खोब मोजां मोनसे थासारि होननानै जों सानो। बेबायदिनो जों जुदि मोजां फिल्म खालामोब्ला इन्डास्ट्रिया डेभेलप जागोन, आर्टिस्टफोरा फैसा मोनगोन, रायजोफोरा मोजां फिल्म नुगोन। बेबायदिनो जों रायजोनि गेजेराव आर्टिस्टफोराबो भेलु बारायगोन आरो बेबायदिनो इन्डास्ट्रिया जौगालांगोन होननानै जों आसा थिनो हायो। दिनैनि बान्था होनायाव गुबै बान्था मोननाय साब्रैसोनि फारिलाइ बुंनो हागोन? दिनै बेस्ट एक्टरनि केटेगरिखौ जों बुंनो थाङो। बेस्ट एक्टर मेलाव मोननो हादों जोंहा अम प्रकाश खेरखातारि आदा, बिथाङा बेस्ट एक्टर केटेगरियाव बेस्ट एक्टरनि बे बान्थाखौ मोननो हादों। बेस्ट एक्टर फिमेल बेयाव मोननो हादों जों मनालिसा हाज'वारि, बिथाङाबो मोजां एक्टिं खालामदों, बिनि थाखाय बिथाङा मोनबाय। आरो जोंहा बेस्ट फिल्म हिसाबै जोंहा दंमोन बेस्ट फिल्म हिसाबै दाखा जोमै, दाखा जोमैया बेस्ट फिल्म मोननो हादों, बिथाङाबो 1 लाख मोनदों। दा पंकज लाहारिनि स्क्रिप्ट लिरजानाय। आरो जोंहा बेस्ट डाइरेक्टर महरै जोंहा मोननो हादों जेसास खेरखातारि, सायख'निफ्राय बिथाङाबो 1 लाख मोननाय जादों आरो बेस्ट डाइरेक्टराव सायख'जादों।